खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं साबोत्रि आंनि असे आइ। खन्थाइखौ लिरदों पबित्र ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंना दिनि। आयै, नोंखौ जोबोर गोसोखाङो आं मालाबा। आंखौ जोनोम होनानै मानो गालांखो नों आयै? नोंनि थाखाय जों आलाय सिलाय जानानै दङ आयै। नों अबाव दङ आयै? जोंनि संसार जानायखौ नुहुरदोंना? आयै, एसे दुखु खस्थ' जानानै दङ जों आयै। मानो जोनोम होनानै गालांखो जोंखौ आयै? जों दा बिफा थानानैबो गैयि बायदिसो जानांबाय। जोंखौ नायफिनला हावरिया खाफाल जानांबाय जों दिनै। आबै दं आंहा, आबैयालाय बेसे जोंखौ नायबावनो? आबैया दा देहा रबबाय, मावनो दांनो हाला। होमबाबो जोंखौ फरायनाय गाननाय जोमनाय होबाय दङ। फारसेनिफ्रायनो आबैयानो जोंनि असे बिमा बायदि जाबाय। आबैयानो साबित्रि आंनि असे बिमा बायदि जाबाय। आयै, नों गैया होननानै जों जेननानै थायाखै। जों मावबोदों सोलोंबोदों हारसिं गावनि गियानजों। आयै, जोंखौल' नायहर, जों माबायदि संसार जागोन जोंनोल' बोर हर आयै। आंखौबो बिनानावखौबो आरो आब'खौबो आरो लोगोसे आबैखौबो। आबैया मालाबा गाबखाङो। बयखौबो गोसोखांबा दुखुनि गेजेरजों आबैनि दुखुआनो जोंनिबो दुखु। आयै, नों जोंखौ गारनानै मावरिया खालामलांबाय। बेनो आंनि साबोत्रि आंनि असे बिमा। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।